खुलुमखा जतन श्री महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य अनि थैमानि सालतिनि असालो आं बन जेमन मुइतो खायो तेमने आं खाखायो जे बसिनि त्रिपुरानि उन्नयननि बागै जिनि त्रिपुरा जरा बुकुंबारा तंनाय त्रिपुरा सारनि हामक्रायनि बागै बो बिनि जीवन बो उत्सर्ग खाय थांखा बो जेमन जिनि बरकनि बागै महाराजा वीर विक्रम कलेज विद्यापत्तन खैका तेमनि जिनि बागै जिनि जे ताबुकनि आधुनिक जे त्रिपुरा हिंजाकनि आबनि रूपकारबो हिंजागो ताछाड़ाबो पुरा त्रिपुरा राज्य न उन्नयननि बागै बनि जेन यूरोप रक सपोर्ट खालायका एवं यूरोप रक सपोर्ट खेमानि परे यूरोपनि विभिन्न जे काहाम एवं सोलोंथाय मंदिर नब सिनि त्रिपुरा तगै बआबन इमप्लिमेंट खेनानि नाय बो एकदिके सिनि बरकन जेमन शिक्षानि बागै चेष्टा खेलांखा तेमनि व्यवसा वाणिज्य बानियानि बिसिंतै सिनि बरकन थांगै तंनानि लामा बसनो खुनुगै थांगा दाबो आगरतला शहरनि जे लामा आबो पेरिसनि अनुकरण खालायबो खैरिमानि ताछाड़ा जिनि जे ताबो विमान बन्दर बिरखुं आबनि जागाबो दान खायजा आवाहाय पुरा त्रिपुरा राज्य नबो आधुनिक त्रिपुरा साननानि बागै बो चाइतगै बो बिनि जीवन आबो खालायका आबनि बागै त्रिपुरा बासिनि अंगै आं बिनि जे थैमानि सालनो आं मुइतो खैयो एवं बिनि जे थैमानि साल जिनि जत्त त्रिपुरा सारक खाबायनो बनो मुइतो खैनाय एवं बनो मानिनाय खाखैनो आं जतन आरोइसा आनि खुलुमो एवं हामबाय।